खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 24 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, अगियान हाबा मावफ्लांगोन, सिखिरि सुबुंजों सोंखारि जागोन, गोसो हमथानानै सोलिनांगोन। वृष राशि, गोसोआव गिनाय लानानै मोनसेबो हाबा मावफुंनो हानाय नङा, मोनखानाय खाबुखौ खोमानानै लागोन, साना गाहाम नङा। मिथुन राशि, सावस्रिनि जेंना नुजागोन, बायजोआव जाला लोंला खालामैया गाहाम, सिखिरि सुबुंफोरजों थाबै लोगो जानाया गाहाम नङा। कर्कट राशि, लोगोथिनि सोमोन्दोआ गोरासिन जागोन, लोगोफोरनि अन्नाय आरो मदद मोनगोन, मोजां सान। सिंह राशि, साननायनि उल्थायै खामानिफोरा जागोन, दावबायनाय लामायाव हेंथा नुजाथिगोन, सुथुरजों फाव फान्दाय जानो हागौ। कन्या राशि, गोसोनि साननाय हनाया जाफुंसारनायनि फारसे, जिउनि लोगोखौ सायख'नानै लानो हागोन, गोसोआ गोजोन जागोन। तुला राशि, सिगाङाव मावनाय गोरोन्थि हाबाफोरा गोसोखौ गिखांहोगोन, गिलुं गिलुङै साना बारगोन। वृश्चिक राशि, बिदानो सुखुनि रादाब होनो हागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, न'खराव गोजोन थासारि जागोन। धनु राशि, बिमानो खुसिनि रादाब होनो हागोन, आनजादनि गाहाम फिथाइ मोनगोन, मोजां सान। मकर राशि, देहायाव हरखाब सानाय सुनाय बारायगोन, फाहामथाय लानो दावबायनांगोन, रां खरसा जागोन। कुम्भ राशि, न'खरनि सोरनिबा खहा जानो हागौ, खैफोदा उन उन गिदिंफागोन, गोसोखौ गोरा खालामना सोलिनांगोन। मीन राशि, न'खराव माइनाव साफिगोन, बयजोंबो मान होजागोन, साना रंजा बाजाजों बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब न'खरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।